सोलिनाय आसाम सरकारनिफ्राय जोंहा गाइडलाइन्स फैदों जे बेयाव एडमिशन लानो थाखाय 7,180 7,180 रुपिस जोङो एडमिशन लानो थाखाय जोङो रां होनांगौ। दा मेन खोथाया जाहैबाय जोङो एडमिशन लानो थाखाय जोङो जानाखि स्टुडेन्टफोरा बेग गैया बैसोर स्टुडेन्टफोरनि थाखाय आसाम सरकारा फ्रि होनना बुङो। दा आरो बेनि उनाव मोनसे गाइडलाइन होबावदों जे जाय स्टुडेन्टफोरा बेग दङ आरो जायफोरा फि वेभार एप्लिकेबल माने एनुवेल इनकामा 4 लाखनिफ्राय गाहायाव थानांगोन बैसोर स्टुडेन्टफोरा 50% अफ माने मोनगोन आरो एडमिशनाव। दा बे अफखौ मोनोब्लाबो जोंनि जानाखि बर' फरायसाफोर आरो जोंनि बे बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमायाव फरायनाय जानाखि फरायसा फरायसुलि दङ बैसोर फरायसा फरायसुलिफोरनि न'खरनि हालोदा एसेबांबो जे मोजां नङा जे जोङो दिनै 50% अफ होयोब्लाबो 3,600 रांखौ दिनैनि बे दैज्लां बोथोर बायनाय समाव दैज्लां बोथोर बायजोंसो हाजिरा मावनो मोनाखै मायाखै गावबागाव न'आव गायनांदों देग्लाय बयबो मिथिखायो आजिखालि माबायदि बोथोरा सोलियो। दा बै समाव बैखिनि फैसाखौ जोङो जुदि होनांगौब्ला सोरनि न'खरा हास्लाबो। दा मेन खोथाया जाहैबाय जोंहा दिनै फरायसाफोरा गोबां फरायसायानो दिनै बेग दङ जुदि फरायसाया एडमिशनखौ रांनि थाखायनो जुदि एडमिशन लानो हायाब्ला बेनिख्रुइ आरो लासिंसिन जोंहा जेबो गैया होननानै जों सानो। दा जोङो बेनि थाखाय दिनै जोङो बिजनि फरायसालिमायाव हस्ट खालामनाय हिसाबै जोङो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय 7था कलेजनि जानाखि फरायसा फरायसुलिफोर जोङो बेयाव बिजनि फरायसालिमानि लांगोनायाव जों दिनै ज' जाफैदों। जों दिनै सरकारनिसिम दाबि दैखांदों जे जोंनो डिसकाउन्टनि सोलाय जोंनो 100% डिसकाउन्ट हो, जोंनो फ्रि एडमिशन हो। जों आसाम सरकारनिसिम जों बेखौ खावलायदों। जोङो इन्डियान कनस्टिटिउसननि भेलुखौ जोङो मानियो, जों बेखौ सिबियो, जों आरो बेखौ सनमान होयो। मानो होनोब्ला इन्डियायाव जोङो गोबां रोखोमनि जोङो दिनै बिग्रायबोबाय, नाथाय जों दिनै नुयो जे जोंखौ जानाखि महात्मा गान्धी भारतनि माहारियारि बिफाया जोंखौ फोरोंलांदों जे जों डेम'क्रेटिक वे जुदि जोङो सोमावसारोब्ला जोंनि मोननांगौ फिथाइया गोबाव जानो हागौ, नाथाय बेनि फिथाइनि मोनथाया जोंना गोथार। स' बेनिखायनो जों दिनै जेबो भायलेन्स लामा जों लाया। सरकारा जोंनि खोथा खोनायागौ मानि जोङो डेम'क्रेटिक वे जों दिनै प्रटेस्टखौ जों खालामलांबाय थागोन। जों दिनै बिजनि फरायसालिमानि जों लांगोनायाव जिरायदों, जों दिनै गावबागाव फरायसालिमानि लांगोनायावबो जों जिरायगोन। जुदि बेयावबो मानियाब्ला जोङो डिसिनि अफिसावबो जों जिरायनो हागौ। जुदि मानियाब्ला गुथै बिटिसिनि स्टुडेन्टआबो ज' जानोबो हागौ। आं बेखौ बुङाखै, स्टुडेन्टफोरा गाव गोसो जाना फैनोबो हागौ। जुदि बेयावबो मानियाब्ला जुदि आसामावबो ज' जाहैयोब्ला आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लुबैया आरो जोंबो बेखौ लुबैया जे जोंनि स्टुडेन्टफोरनि प्रटेस्टखौ लानानै सोरबा गुबुना खायसे खालामफैयो, जों बेखौ लुबैया। जोंनि जास्ट डिमान्डआ सिम्पोल, जों जा लुबैदों सरकारा बेखौ माने जों जेबो गाज्रिथ' लुबैयाखै। जों लुबैदों मा जोंनो एडमिसन फ्रि नांगौ, बेनिफ्राय आरो मा मोजां डिमान्ड दंबावो सरकारा होनो, बेनिफ्राय आरो गोरलैसिन मा डिमान्ड दंबावो। सरकारा जुदि दिनै निजुत मयना होनो हायो, निजुत बाबु होनो हायो, दिनै 1000 कोटि दिनै मासै मास दिनै सरकारा जुदि गारनो हायोब्ला एडमिसननि थाखाय दिनै मानो फ्रि होनो हाया? जुदि फ्रि होनो हायाब्लाबो फिसखौ मानो खमायनो हाया? दिनै जों बेनिफ्राय आरो गोरलैसिन डिमान्ड सरकारनिसिम मा दंबावो? सरकारा बेखौथ' दिनै गोरलैयैनो दिनै 2 घन्टानि गेजेरावनो दिनै फोसावनो हायो जे जों दिनै बेखौ प्रब्लेम गैया जे स्टुडेन्टफोरा जों फ्रि एडमिसन मोनबाय, दिनै बेखौ सरकारा गनायनो हायो। बेयावथ' गनायैनि खोथा थानाङा।